खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ बनसुआ फिन आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनो दिल्लीयाव थांनो थियारि जादों। बनसुआ नैथि खेबनि थाखाय दिल्लीयाव आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारहैगोन। बनसुआ बड'लेण्डनि सोमावसारनो थाखाय फैगौ एप्रिल दाननि 3 खालाराव दिल्लीयाव सोमावसारहैगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। रां घुस लानायनि दायाव मिउनिसिपालनि चिफ इन्जिनियारा एन्टि कराप्सननि हानजाजों हमजादों। खामानि मावनायनि मुङाव रां घुस लाग्रा सरखारि मावख'गिरि बिबानगिरिफोरखौ सिगां हमबोनाय बादिनो दिनैबो फिन सासे हमदों। गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेशननि चिफ इन्जिनियार इन्द्रजित बराखौ दिनै एन्टि कराप्सननि हानजाया हमो। चिफ इन्जिनियार इन्द्रजित बराया खामानि मावनायनि मुङाव 4,000 रां घुस लाबाय थानाय समावनो हमजायो एन्टि कराप्सननि हानजाजों। लोगोसे बिश्वनाथनि सासे लाट मण्डल लगन बासवारखौ 3,000 रां घुस लानायनि दायाव एन्टि कराप्सनआ हमो। लाट मण्डलजों लोगोसेनो राजेश ताती मुंनि सासे दालालखौबो हमनो हायो एन्टि कराप्सननि हानजाया। मख'नो गोनांदि 2023 मायथाइनि बे 3 दानाव घुस लानायनि दायाव दासिम गासै 18 सरखारि साख्रिआवलाफोरा हमजाबाय। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिजों लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफाद UBPO, BKWAC, बिटिआरनि बायजोनि बर'फोरनि गोबां जेंनाजों लोगोसे BKWACनि गामि सोसननाय बियाबतानाय बिसायख'थि फाथिनायनि सायाव मैया 31 मार्च खालि गोनांथि सावरायमेल जानानै थाङो। BKWACनि रां बावजाखौ बारायहोनाय, थामथि गोरोबथा बिटिआरनि 6.3 बादियै बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ सरखारि खालामनाय, 2006 मायथाइनि हाग्रा मोनथायनि आयेन FRAनि बादियै ट्राइबेलफोरनो हानि मोनथाय होनो खावलायो। बे सावरायनायाव UBPOनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, लोगो आफादगिरि ललित चन्द्र ब्रह्म, गाहाय नेहाथारि पितम्बर ब्रह्म, लोगो गाहाय नेहाथारि अबिराम बर', BKWACनि लेङाइ गाहाय रमिय नार्जारी, EM अनिल बसुमतारी, EM महिपल बर' आरो EM प्रणब बर' बिथांमोना बाहागो लायो। बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर फैलाजि बरगयारिखौ गावथारनायनि हुमखि। ससियेल मिडियायाव कमेन्टनि गेजेरजों सासे सुबुङा गावथारगोन होनना हुमखि होदों मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैलाजि बरगयारिखौ। मख'नो गोनांदि फैलाजि बरगयारि बिथाङा MCLA मनमोहन ब्रह्मनि बेरफ्रुसार बिबुंथिनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदोंमोन। आसामनि काछार जिल्लायाव मबाइलाव गेम गेलेनायनि थाखाय सासे हौवासाखौ बुथारदों। काछार जिल्ला बरखलानि जराइलता ओनसोलाव सासे 13 बोसोर बैसोनि हौवासाखौ मबाइल गेम गेलेनायनि थाखाय बुथारदों। बे बुथारनायनि सायाव बुथारजाग्रा हौवासानि बिफाया बरखला थानायाव एजाहार होयो। एजाहाराव मख'नाय बादिब्ला पान्ना नाथ मुंनि सासे 13 बोसोर बैसोनि हौवासाया गुबुननि न'आव मबाइलाव गेम गेलेबाय थादोंमोन। बेखौ नुनानै दीपक नाथ मुंनि सासे सुबुङा मबाइलाव गेम गेलेनो नाङा होननानै बादा होदोंमोन। जाहोनाव सानैनि गेजेराव नांलायनाय सोमजियो। बिनि थाखायनो दीपक नाथआ 13 बोसोर बैसोनि हौवासा पान्ना नाथखौ होसो होसो बुग्लिदों। बे जाथायनि उनाव नखरनि सुबुङा हौवासाखौ बरखला देहा फाहामसालियाव लांदोंमोन। नाथाय हौवासानि अबस्थाया गाज्रि जानायलाय सिलचर मेडिकेल कलेजाव दैथायहरदोंमोनब्लाबो डक्टरा थैबाय होननानै बुङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।